लाजिलायदों खोन्थाना होनाखै वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल बिनय ब्लग्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आङो दायो लोगोनि बार्थडेयावहाय थांनो नामायदों ओमफ्राय आरो जायफ्रानोखि आंनि चैनलखौ दाबोलासे साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक कमेन्ट शेयार होनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आङो दायो थांहोलांनोसै नोंथांमोननो आङो लामाखौहाय दिन्थिलांबाय थालायला डाइरेक्ट बार्थडे जानाय जायगायावहाय सहैखाब्ला नोंथांमोननो आङो डाइरेक्ट दिन्थिखासिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो फैयै फैयै आङो दायो नै आथिखालावहाय सफैबाय आरोना लोगो सासे नेबाय थादों बैयावहाय दायो आङो लोगो हमनो थांनोसै बिनिफ्राय जोङो डाइरेक्ट जिहेतु बार्थडे पार्टि खालामगोन नालाय दोननाय बैयावहाय थांखानोसै आरोना मा साइडजा दंबा लोगोआ दायो जोंना बैयाव नेगासिनो बेखौहाय लोगो मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जायगाखौ सिन मोना नालाय जिहेतु बार्थडे पार्टिनि जायगाखौ ओमफ्राय लोगोआ एसे आवगायबोदों लोगोआ आंखौ दायो बैसिम लानानै थांगोन आरोना बार्थडे जानाय जायगासिम बेसेबां गोबाव जाखो फैनाया घन्टासेसो जाफ्रामबायमोन बाराय बिराद गोबाव जाबाय माथो गोबाव जाबायमोन दायो जोङो थांलांसै ने औ दे जों दायो बार्थडे पार्टिनि जायगायावहाय सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंजों दङ लोगोफोर दङ बिसोरो सिङावहाय हाबहैग्रोबाय आरोना बेनिफ्राय नोंथांमोननो आङो दायो जिहेतु बार्थडे जागोननि जायगाखौ माबोरै साजायदों बेखौ नोंथांमोना आङो दायो दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जों दायो सफैबाय आरोना बेनिफ्राय जिहेतु बार्थडे जानाय जायगायावहाय जों दायो हाबहैनोसै मा साजायना दोनदों नोंथांमोना आं दायो दिन्थिलांगोन नै जोंना दायो अनिता फ्रेन्ड बिथाङा केकखौ हानो आखायाव लाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो Happy birthday to you. Happy birthday dear Anita Happy birthday जोंना दायो केक देवनाय हाबाफारिखौहाय जागायलायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनिया फैयै फैयै गिफ्ट होनाय हाबाफारिया सफैलायबाय दसे उनावनो जोंना जानाय हाबाफारिया जागायसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोनि बार्थडे पार्टि जानो फैदों जोङो दिनै जोबोद इन्टारेस्टिं लोगोनि बार्थडेयाव फैनानै नोंथांमोननो जों दायो केकफोरखौ एसे जाना दिन्थिगोन र' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ नायलांबाय थादो नै जोंना सासेया केकखौ बिराद जानो खालामगासिनो लाजिलायदों खोन्थाना होनाखै दहायनिफ्राय बिगगासिनो
Mazamit ada saat hang. Mana min chama chikana de tentar sebuah beauty plus lain hal terus kom ne hamna lek oh ne dancer pose de niya sata muji dancer pose de थांनाय हाबाफारिया जोबबाय आरोना बेनिफ्राय जों दायो जानाय लोंनायखौहाय खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दायो मा जागोन मा लोंगोन नोंथांमोन गासैखौबो फारसेनिफ्राय जों दायो दिन्थिलांगोन आरोना केकखौ मोनजासिगोन के सासेया मिनिगासिनो दहायनिफ्रायनो दायो जोंनिया जानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो नै अनिता फ्रेन्ड बिथाङा जिहेतु बार्थडे जादों बिथांनिनो केक जानो थाखाय जोंनिया गासैबो रेडि जाजोब्बाय नै जोंनिया जानाय थफ्ला थफ्लिया ओमफ्राय नै बिथिंजाय दङ फान्दा फान्दा नै बिथिंजाय फुन्जिया बेनिफ्राय नै बिथिंजाय मजा लखबगासिनो जोंनिया बायदि वा नै बिथिं बायदि वा जि गोसो होना लखबदों गोलैजानो गिदिं खोमा दा गोसो होना लखबगासिनो हे हे बुट काब्ले बुट नै बिथिंजाय जोंनिया प्लेटफोरखौहाय रानगासिनो जानो थाखाय जोंना रेडि जाहोलांबायनो नै बैथिंजाय लोगोफ्रा नै बैयावहाय बुट होगासिनो जोंना प्लेटआवहाय फार्स्टआव बुटखौ रानग्रोबाय आरोना नै जोंना केकआ दायो बैखौ जोङो जानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो मिसके पेकेटसे लाखादों नामा नोंलाय इमान माखासे लारसन हारसिंनो जोंनोलाय बोरै वाव प्लेटआव मोनसे मोनसे बारि लांगासिनो जोंना निया लोगोफोरा जोंना जि गग'गा लोंगासिनो पात्ता गैलाया डेन्जार गग'गा लोंखादो नै सासेया बारा लोंदो गिलास बा जाबायनो बिनि गिलास बा बिनि आरो गावनो खनसेनो गावनो लाजिदों आरो नै जोंना प्लेटआव बारिनोसो बारिदों आरोना जानाय लोंनायफ्रा नै जोंना दायो जानाय लोंनायखौहाय रानहोलांबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो नै दायो आंनि फालायावहाय मोनफैलाबाय ये हमारा पार्टी का खाना बाबुआ जोंना जे दल'ल' जागासिनो निया दायो जोंना बार्थडेनि हाबाफारिया बेखिनियावनो जोबथ'बाय ओमफ्राय दायो जोंना लोगोफोराहाय थांहोलांबाय आरोना नै गासैबो जोंना दायो बिदाय लाहोलांबाय ओमफ्राय नै बैथिंजाय जोंना जानाय लोंनायनि जगारखौ थुब्रायगासिनो फानज्रायगासिनो दायो बार्थडे पार्टियाहाय बैखिनियावनो जोबथ'बाय ओमफ्राय जों दायो न'आवहाय थांनो ओंखारबोबाय आरो नालाय बैथिंजाय जोंनिया लोगोफ्राहाय दङ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय